इतने छोटे उम्र में बड़े बड़ों को उठा के पछाड़ देते हैं. I mean, ऐसा टैलेंट है इसके पास. Okay, so the winner of the evening. Any guesses? Any guesses? 45? I think मुझे 45 पे 10 ऐड कर दो.
contestant number 55. Come on guys, everybody, please make some noise. हाय सिलिक सरकार, कैसे लग रहा है आपको आज ये ट्रॉफी मिलकर? बहुत अच्छा लग रहा है, बहुत ही ज़्यादा एक्सपीरियंस था एंड ये ट्रॉफी बहुत ही ज़्यादा अच्छा है और बहुत ज़्यादा हैवी भी है। आपका एक्साइटेड बोलो। हाँ, एक्साइटेड क्या है था, मतलब पहले थी, अभी कुछ एक्सपेक्टेशन था आपको? एक्सपेक्टेशन था कि हाँ कुछ तो मिलेगा। हाँ, बहुत अच्छा है। अब मतलब वही अभी तो यहाँ पे पूरा लोग है, नहीं तो आपने मेरे को प्रॉमिस किया था डांस सिखाएगा बोल के। अभी थोड़ा प्रॉब्लम हो गया। ठीक है, कोई प्रॉब्लम नहीं, नेक्स्ट टाइम करेंगे। हाँ ठीक है, आपको बहुत बहुत कॉन्ग्रेचुलेशन है। ओके, ऐसे बढ़ते रहना। ए नवजीत, पहले तो हैंड शेक करता हूँ आपसे ना। कैसा है भाई? आप बोडो बोलना आता है ना? रंग ना? बॉल बाराय वाला कोई प्रॉब्लम नहीं, बोलो ना। ओमफ्राय नों माबायदि मोनदों बेवहाय दिनैहाय डान्स बड'लेण्ड डान्सआवहाय जों नायफैनानै माबायदि मोनदों? बहुत मोजां मोनदों। दिनै आंखौ जौगा फिल्म प्रडाक्शननि सारमोना आंखौ दिनै इनभाइट खालामदों डान्स बड'लेण्ड डान्सआव ग्रेन्ड फिनालेआव। बिनि थाखाय आं बिराद गोजोननाय मोनदों। नंगौना? ओमफ्राय बाबु, नों जेन'बा नों दाख्लैहाय जेन'बा डान्स इन्डिया डान्सआवहाय नोङो विनार जानानै फैबाय ना? ओमफ्राय माबायदि मोनामोन नोङो जेन'बा विनार जानानै? बिदि एक्सपेक्टेसन खालामनाय दंना गैयामोन नोंनाव नों विनार जागोन होननानै? आं सानाखैनोमोन विनार जागोन होननानै आं सानाखैनोमोन। माने जुदि आंनि नामखौ बुंबाय, आं डिलेक्टेड मास्टार का विनार नबजित नार्जारी, आं एकदम माने शक जालांबाय आं विनार बुंनानै। बिराद शक जादोंना नों? ओमफ्राय बाबु, नों जेन'बा माब्रैहाय नों बे डान्स लाइनावहाय फैनाय जाया? माब्रैहाय सोरखौ नुनानै इन्सपायार जाया नों बाबु? आं माने आंनि माया सिरिनो माने डान्स क्लासाव आंखौ एडमिसन खालामहोदोंमोन। आं माने मामाय मामिजों थायोमोन ना। आंनि बाया माने मामाय मामिनि बेटि, आंनि बाय बि माने मोसायोमोन आरो आंबो बाय आब'खौ नायनानै मोसायोमोन। बिनो मोसाबाय थायोमोन आं आरो आब'आ डान्स क्लास थाङोमोन, आंबो आब'जों थांफायोमोन। माया आंखौ एडमिसन खालामनो होबाय आब'नि डान्स क्लासाव आरो आं आब'नि डान्स क्लासावनो सब आब'जों माने आं प्रेक्टिस खालामो। सारमोना सिखायो। खालि लकडाउन जानायनि उनाव टिचार गैलिया आरो बेनो माने आंनि एक्सपिरियेन्स। माने आं बिदिनो माने आं डान्सखौ स्टार्ट खालामो। ओमफ्राय जेन'बा नों मुम्बाइआव थांनानै सोर एक्टर, बे जोंनि बलिउडनि एक्टर एक्ट्रेसफोरखौहाय लोगो मोनहैखो नोङो? आंखौ टाइगार श्रफ सारखौ, गोविंदा सारखौ, जेकी श्रफ सारखौ, कार्तिक सारखौ, हेलेन मैम आरो बिन्दु मैमखौ आरो देरपा वरुण धवन सारखौ, अनिल कपूर सारखौ, ढेर सारखौ। नंगौना? ओमफ्राय बिसोरनि गेजेराव नों सोरखौ साबसिन मोना? जेन'बा रायलायनाय मानाय, नोंखौ अननाय मानायफ्रा सोरखौहाय साबसिन मोना नोङो? नोंखौ आदर खालामनाया सोर आदर खालामो? आंनि स्किपार भेबब सारा आंखौ जे सिखायोमोन टिभि मोसानो, बियो मुम्बाइआव बि बाराद्राय माने जों टिमखौ अनो, जोंखौ मल लाङो, खिलना ड्रेस बायना होयो। ओमफ्राय जेन'बा नों दा मा होनो, नों सिगाङावहाय मा जानो नागिरबावो नों दा? आं आरोबाव फिउचाराव आं गेदेर जानानै गेदेर कोरियोग्राफार जानो आं नंगौना? ओरैनो दा बेसेबां फरायगासिनो? दा आं 6आव। नोंना बैसोआ बेसेबां बाबु? आंनिया 9। आं बुहुत माने उन्दैनिफ्राय माने लेखा फरायदोंमोन ना। ओंखायनो दा 9 क्लास ना? 6 अके। ओमफ्राय नोंना साबसे बिदा फंबाय नोंसिना? आब' दंमोन
हाबा जाबाय हाबा जाबाय ना ओमफ्राय नोंनि फंबाय बिनानाव गैया गैया ओमफ्राय बिदाफोर गैया दा नों हारसिं ओमफ्राय मामि बाबा मामि बाबा दं औ ओमफ्राय नों माबाफोर बुंनो नागिरबावो ओरैनो पार्सनेलि दिनैनि प्रग्रामनि सायाव आरो माबाफोर बुंनो नागिरबावो नामा आरो बुंला दे थेंक इउ स' माच दे बाबु दे आंनो सम होनायनि थाखाय ओमफ्राय ओरैबायदि होन दे मा होनो आंनि अडियन्सफोर नायदोंना दाथ' जेनेबा मा होनो आंनि अडियन्सफोरखौ ओरैबायदि होन बेनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो मोजां मोजां भिडिअ बानायो बेफोरबायदि तो फ्रेन्ड्स नोंथांमोना आदानि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आदाया जोबोद मोजां मोजां भिडिअ बनायो नोंथांमोना नायलांबाय था आदानि भिडिअफोरखौ लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो आदानि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम ओमफ्राय नों आंनि भिडिअखौ नुदोंना नुवाखैना आंखौ नुथाराखै खनसेबो नुवाखै आं नोंखौ भिडिअ बानायदोंमोन ना बे नों जेब्ला जेन'बा देरहानानै दंमोन ना सापर्ट पाब्लिकनि होमबा आंबो नोंनि थाखाय नोंनो सापर्ट होनांगौ बेनो सापर्ट होनांगौ होनना मोनसे भिडिअ बानायदोंमोन ना नों नुवाखैना इउटुबाव सार्च खालामदे आंनि नामा जुवेल बसुमतारी नालाय नों सार्च खालामबा नुगोन आरो ना आं खिन्थु ओमफ्राय बेनो आरो बिराद मोजां मोनदों नों देरहानानै फैबाय मुम्बाइआव एथ'रा गिदिर गिदिर डान्सारफोरखौ फेजेनजोबनानै फैबाय एसेल' मामुलि खोथा नङाना बियो बिराद नोङो जोंनि बर' हारिफोरखौबो बिराद एसे गोजौआवहाय जोंखौ आरो नोंथांमोना आंखौ बिदिनो सापर्ट खालामबाय था जाहाथे आं आरो हारिनि आरो हादरनि नामखौ आरो वान स्टेप गोजौआव लांनो हायो दे थेंक इउ स' माच दे वेलकाम हाय लकी सौरगारी Yes. So hello everyone, it's me Lucky Sorgari. हाँ आज हम लोग का ये ग्रैंड फिनाले अभी ख़त्म हो गया तो मैं यही जानना चाहता हूँ मैम आपसे मतलब आपका कैसा एक्सपीरियंस रहा है यहाँ पर डांस बोडोलैंड डांस का एक्सपीरियंस बहुत ही बेस्ट था बहुत ही अमेजिंग था नॉलेज भी मिला एक्सपीरियंस भी मिला एनकरेज भी मिला हमें बहुत अच्छा लगा एंड यहाँ हमारे बहुत सारे पार्टिसिपेंट्स भी आए उनके फैमिलीज मेम्बर्स भी आए बहुत हमें अच्छा लगा हमको भी एनकरेजमेंट मिला एंड आई होप सीज़न 2 में ज़रूर सर और इसके बाद आप कहाँ सेटल होने वाले हो लेट्स सी क्या होता है और आप वैसे दुखना में बहुत ब्यूटीफुल लग रही हो यार so much, thank you तो so much. कब मिलेंगे अभी पता नहीं है तब तक के लिए Thank you so ओके much.